आच्छा सार जों मिथिनो मोनदों बेहाय आरो नुबायबो दं नालाय पेन्डेल खानाय माबानाय जों खाथिनियासो मिथिदो आरो ओमफ्राय बाखि बेलेगा मिथियाखै दा बेहाय मा प्रग्राम जानो थांदों बेखौ सारा एसे अननानै फोरमायना होदो रायजोफोरनो बेहाय एनडिबिनि 35थि मुंख्लं सान फालिनो बेहाय थि खालामनाय जादों गाबोन अदेबानि 14 सेप्तेम्बर एनडिबिनि मुंख्लं सान बे 14 सेप्तेम्बर 1988 जोहोलाव बांबुरगुराया मुंख्लं जादोंमोन बेनिफ्राय जागायजेननानै खमसे खम 5000 एनडिबिनि नामाव मुंख्लं जाबाय दा बै जाय बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बर' जाथिनि थामोनथानि थाखाय बर' हारि आरो हादोरनि थाखाय दावहाथिलियाव जांख्रिखांनानै दावहाथिलियाव जाय बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय थै जिउ बावसोमबाय बिथांमोनखौ फुजिनो संग्रिनो बिथांमोनखौ मान बावनो थाखाय बे जायगाखौ देग्लायनि जे 35थि मुंख्लं सान बेखौ बे जायगाखौ थि खालामनाय जादों आरो बिटिआर एकर्डनि एनेक्सआव थानाय बायदि सालबारि बे जायगाया बिटिआर एकर्डनि जिथुनाखि बर'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे मिउजियाम बे जायगाखौ सेलेक्ट खालामनाय जादों बे हिसाबै जों बेखौ थि खालामदों गाबोननिफ्राय बेयाव सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ फालिनाय जागोन बेहाय गिबि हाबाफारि हिसाबै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि आफादगिरि सिला बसुमतारी बिथाङा फ्लेग मार्च खालामगोन आरो गाहाय आलासि हिसाबै थागोन बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा लेङाइ डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी थागोन इएम रन्जित बसुमतारी थागोन बेनि अनगायैबो गोबां बिटिआरनि इएम एमसिएलए थागोन समाज सिबियारिफोर थागोन जोंनि सालबारि कलेजनि गाहाय प्रिन्सिपाल बिथाङा थागोन गोबां मुंख्लं नखरनि फेमिलि मुंख्लं नखरनि सोद्रोमा बिथांमोनाबो फैगोन अल आसामनिफ्राय आरो अल आसामनि जेसेबां बारग' एनडिबि गासै बारग' एनडिबिनि सोद्रोमाफ्रा बेहाय बाहागो लाफैगोन थ' नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ गुरै हांख्रायनो सानदों जे नोंथांमोना गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला गासैबो लैहोर फैनानै बेहाय बाहागो लाफैनांगौ आरो गाबोननि जिथु हाबाफारि जोंनि बर' जाथिनि बिर जोहोलावजोफोरखौ मान बावनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव जाहाथे मदद हेफाजाब होयो बेनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय एनडिबिनि मुंख्लंफोरनि थाखाय मोनसे अन्थाइ मोनसे मनुमेन्ट स्मृति स्तम्भ जायखौ हारसायाव बुङो मनुमेन्ट बेहायनो जागोन बे जायगायावनो आरो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनगोन जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे सेन्ट्रेलि बेहाय मोनसे मनुमेन्ट जागोन मोनसे मुंख्लं बावनाय हाबाफारि दङ गाबोनो दा बेयाव हाबा मावबाय दं आरो खामानि बेयाव थांनानैसो नायनो बोरै जादों खामानिफोरा रायजोफोरा नायफैनो गोसोबा फैनो हागोन नामा गाबोन फैनो हागोन गयनिफ्राय डाइरेक्ट सिदा सानजाहा मथा-मथि 1 किल'मिटार बै बिएलटिफोरनि 11 जन फबनायखौ मोनसिगोन ना बेखौ बारबा मोनबाय नामा बेखौबो दिन्थिलांनो हागोन नुगोन सिगाङाव थांबाय एसे
दानैसे सिगाङाव नांफै हासारा बलबीर हासारा लकेसना मोजां मोजां सरकारि न' दङ इयाव बेयाव एम्फौ फिसियोमोन गोदो गैला दा दंफाङानो एरि कनसार्ट हासारा सेख्रेबनानै होनो खिथादोब्रा लाइट सियार आरो दुर्गा हिसाबै साफा खालामना होदों सेख्रेब सुख्रेब खालामना होदो नङा होमबा सानसे समाव बेलटिफ्रा 11 जन थैदोंमोन ना मोनसे सानसेयावनो सानसे माने बेलासिसि टाइमावनो आरो बेनो माने बे समाव बर'फोरा गावजों गाव थारमाने एना एनि जालाय नायलायनो हायामोन बिमा बाथुलनि फिसाफोर बायदि माने नायलायनो हायामोन आरो बेखौ बुंलायला गोलाव जारिमिन दं रायजोफ्रा मिथिखागौ ना बेफोरो बेयावनो दं नुफैगोन आरो फैबानो नुफैगोन बेयाव फुख्रि खालामजोब्बाय ना मा होनदों मैगं मावग्राखौ बेसेबा गुवार जावखाबायलै 10 बिगा दं इयाव 10 बिगा फुख्रिखिनिया दाथ' नामखौथ' मिथिथ'ला गोदानसो जाहैबायथ' सरकारि हामोन खेथि मावोमोन इयाव मानसिफोरा दा बिसोर फुख्रि खालामबाय खावसे दंबायो लामाफोरखौ एसे नायना लाथों होननानै भिडिअखौ खालामनाय जादों आरो दा नोंथांमोना फैबा नुगोन जोंनि बे सिनारिखौ जायगाफोरखौ बे थासिमनि गोजायैनो नायनाय सेलफि लानो बिराद मोजां लकेसना एकदमबारे नै यावनो बानायबाय दं नामाव खरसा खालामनायालाय बहुद गाबोन दिनो नालाय ओइ लोगो मा खालामदो मोजां जादों ना जायगाया ब्लां ब्लांनो थांसै हा थांसै
थांनो होननानै ओंखारबाय नायनो फैदोंमोन एसे हाबाफारिफोरखौ मा जागोन बेयाव बेयाव Ndfb Martyr'S होनना बुङो 35 Ndfb Martyr'S ओइ गाबोन फै थांसै लांसै ओमफ्राय माला फैनो दानिस' अ बे माबा ब्लक लानो र' मोजां नुहुरोथ' गोजाननिफ्राय ना खामानिया कमप्लिट जायाखै कमप्लिट जाजोबाखै जायाखैलै दासो मावबाय थानायालाय दा हरनि गेजेरावनो ओंखारगोन आरो इउटुबार गैयालै अबे अ लाहैनो र' एसे गंथाबलायथारदोस' बरिया नुदो बेखौ लाफिनजोबदों माथो रायलायनो बारा टाइम लाया दाथ' खामानिया जेबो जाथ'वाखैना बेनार सेनार गैथ'वा जाहैबाय ना ओरैनो जायगायाल' थ' बेखौ नायनोसै एसे आलासि जिरायग्राखौ नामा स्टेन्डार्ड जादो ओं प्लेसआबो बरिया एकदमबारे जोबोद गुवारखा बे सिङाव हाबना जिरायबा सिखारनो बालायगोन ना मा होनदो दासो बानायबाय दं एख'आनो जायाखै बरिया जादोलै ना ओइ नायलांदो नै जायगाफोरखौ बे जायगाया जाबाय मा होनो साम' हाथाय आरो ओइ इउटुबार ना मा होनदो बरिया जादों दे खिन्थु जिरायग्राया